गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनो दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया दिल्लीयाव आसामनि केबिनेटआ जानानै थांबाय। बेवहाय मा थांखि आजावखो बेखौ आसामनि मन्त्रि जयन्त बिथां खौरां मेलनि गेजेरजों आसामनि गासै रायजो राजाफोरनो मैया मोनथिहोयो। बिथाङा मोनथिहोनाय बायदिब्ला जायफोर आसा कर्मिया 10 बोसोर खामानि मावबोगासिनो दंमोन बिथांमोना मोनगोन 2 लाख रां आरो जायफोर सुपारभाइजार हिसाबै 10 बोसोर खामानि मावबोगासिनो दंमोन बिथांमोना मोनगोन 3 लाख रां आरो लोगोसे 60 बोसोर बैसोआव रिटायार जानाय लोगो लोगो आसा कर्मि हिसाबै मोनगोन 2 लाख रां आरो सुपारभाइजार हिसाबै मोनगोन 3 लाख रां। बेराफारसेथिं 6था जनगोष्ठीनि थाखायबो बिथांमोना माखासे थांखि लायो। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 6था जनगोष्ठीनि थाखाय ITI आव गासै 213ता बिजाथिनि थाखाय रिजार्भेसन लाखिनाय जादों। बेफोर फारियै 164 आहमनि थाखाय, 147 चुटियानि थाखाय, 131 मराननि थाखाय आरो 131 मटकनि थाखाय बिजाथिफोरनि रिजार्भेसन लाखिनाय जादों। लोगोसे दावबायारिफोरनि थाखायबो जरहाटनिफ्राय गुवाहाटीसिम थांलाय फैलायनि थाखाय अख्रां जाहाजनि राहा आरो रायजोआव नभेम्बरनि 1 खालारनिफ्राय जानुवारिनि 10 खालारसिम फुटबल, भलिबल, एथलेटिक्स, काबादि आरो ख' खेलाफोरनि गेदेरथार बादायलायनाय लाबोगोन आरो बे बादायलायनायखौ गामिनिफ्राय जागायनानै आनसलिक साब डिभिजननिफ्राय जागायनानै डिस्ट्रिक्ट आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय जागायनानै स्टेट लेभेलसिम खालामगोन होनना थारै सुबुं माहारिया मिथिंगानि सायाव माबाफोर अन्याय खालामदों नामा बेखौ दिनैनि खालाराव साननायनिफ्राय मावनायनि समा जाबाय जानो हागौ। बावैसो सिगां कर'ना भाइरासनि उनाव दिनै सफैबाय आइफ्लुनि बेराम। थारै नोंथांनि मेगनाव गोजा थामहिनबा माननाय आरो सानाय लोगोसे आथा मेगन मोदै गदोंब्ला गोख्रै मेगननि डक्टरनो दिन्थिनानै बेनि मोजां राहा लानो आसामनि सावस्रि बिफाना खावलायदों। राहुल गान्धी बिथाङा संसदारि बिबान मोनफिननाय लोगो लोगो भारत ज'रो जात्रानि सेकेन्ड खोलोब जात्राखौ जागायनो आखायाव लाफिनबाय। बिथाङा थांनाय बोसोरनि सेप्तेम्बरनि 7 खालारनिफ्राय जागायनानै गासै 130 सान जानुवारिनि 30 खालार खालि फुरा 12 रायजोजों लोगोसे 2 इउनियन टेरिटरि स्टेटखौ लाफानानै गासै 4000 किल'मिटार कन्याकुमारीनिफ्राय जागायनानै जम्मु काश्मीरसिम हान्थिदोंमोन। नाथाय बे खेबाव गुजरातनिफ्राय जागायनानै नर्थ इस्ट थामहिनबा आसामनिफ्राय मेघालयसिम बे जात्राखौ खालामगोन होनना कंग्रेसनि राजखान्थि हान्जाया फोसावो। आसामनि फ्राय आइजोफोरनि खुगायाव गले गले जाखांफैबाय थानाय मोनसे स्किमानो जादों अरुणोदय स्किम। बे आसनिनि थाखाय आसाम सरकारा फिन 2 अक्ट'बरनिफ्राय 35 लाख आइजोफोरनो बे आसनिखौ होनायनि खोथा बुंदों। लोगोसे बे आसनिनि रांखौबो बारायनानै 1400 फोसावना होयो। मैया बिसेफनि सासे हेड कनस्टेबलआ मैदेरनि गाग्लोबनायाव थैयो। बिथाङा 181 नं बेटेलियननि सासे हेड कनस्टेबलमोन। मैयानि फ्राय 12:30 समाव बिथाङा गावनि बाइकजों दमदमा BSF केम्पनि मोनसे गोनां अफिसियेल खामानियाव फैदोंमोन। हरखाब बे समावनो गार' बाहारनि बाखनाग्रि मुंनि मोनसे जायगायाव बिथाङा मैदेरजों बुथारजायो। सरासनस्रायै आइजो होनोब्ला हौवाफोरा खामायनायजोंनो फ्राय बिसोरनि जिउआ सोलियो। थार बिब्दि साननाया आथिखालाव मोनसे गोजाम साननाय होनना जों हमदांनो हाबाय। बेनि रोखा फोरमाना सासे भारतनि आइजोआ जोंनो होयो। आइजोआ जादों रेशम कवाल रमन। बिथाङा बम्बेआव जोनोम मोनदोंमोन आरो गिबि फरायदोंमोन वेस्टार्न इउनिभार्सिटि स्कुल अफ मेडिसिन आरो बेनिफ्रायनो बिथाङा 2017 मायथाइयाव ग्लबेल मेडिसिन बिकासनि डाइरेक्टर आरो हेल्थ डिपार्टमेन्टनि भाइस चिफ एग्जिकिउटिभनि बिबानखौ लानानै आथिखालाव बिथाङा आइजो माहारिनि गिबिसिन लाख हाजार कौटि रांनि बिगोमा जानानै गावनि मुंखौ खामायनो हादों। आथिखालाव बिथाङा 7,40,000 कौटि रांनि बिगोमा। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो फिन जासिहरफिननानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।